जों तो अ जागाव तिनी जों 11टा থেকে जों अ जागाव ताबो एकटा तामुइ दङ जों अ जागा ओंखा जिरायना साबदियो समनि बुसाङो पिएस जिरायना पिएस नि किसा सा ताइ आधा किलोमिटार नि गानाव जों तिनी अर मिया 7 तारिख जे तागारजला मण्डलनि उपरो हामलांमोनि ताइ गारि बांचुर खायजाकमोनि आव त जतन नखाना आ जागाव जों तिनी थाङै नायखा जे बिनि गारियाव जेबाय बना बांचुर खायखा ताइ बना बुथानानि बागै चेष्टा खायखा खायफेना कोनो रकमै बिनि जान रखा बासिखा आ बासि माने जागाव कोनो रकमै तिनी बासि होइनाय जों जानखा परे जों साखा जों तिनी जिरायना पिएस बालायखा आ जागा बनि बागै एफआइआर बो खायजाका आबनि बागै जों नायो बरंनो दादि खलाय एरेस्ट खायासा कइतो जों तिनी पर्यन्त जों तिनी अ जातीय सरकनो जों कासनानि बागै बायदों प्रशासननि हयতো বা কোনো অন্যরনি থানিও এডভাইস রকমেন মাহাই प्रशासननि থেকে जों अनेक जिरायना एसडिपि नि फाइ मालाय फायखा जोंबाय जों सागासिनि राज्य कमिटियाव मिटिं चलि दंगैनाय जों जानखा जे अम सूत्र अखायासा जों तिनी अ जागा जातीय सरक कासजागै दंनाय ताइ कोनो सोंना मुसुखौ सोंना जों तावखौ जर्तिसिनि एकटा तामुइ दङ सिनि अनबरत चलि दङ सिनि जातीय सरक मोटामोटी सिनि जातीय सरक साक्सेस नङै दङ ताइ जों अ जागाव सिनि दुइनि गारि ताइ एम्बुलेन्स गारियावनो जों अर याखार जागै दङ तुमनो बरगा गारि सबायना रकनो रमजाय यांखेन रक लामानि याखारिया जों आबाहाय वानसगै दङ जों सिनि अ 12 घन्टानि बिसिङाव जे दुष्टकारी खायनाय रकनो सिनि तो खलाय रम यासाक जरदै जों जातीय सरक कासुमायना जों याखारिया हनैजै वानसगलाय सिनि जुबगल गोबां मारो फायजाक बरक न कोनो भाबे जों माने रिमालिया नायबो नायजिन रक जागाव तिनि बिकसा टायार सबजाक ताइ अ जागाव जों मोटामोटी बरक बो गोबां जमकजाक 200 हयते 300 जन अ जागाव जों नायनुखा जे सिनि बरक बाखर खेबालायजाक अ जुट शरीफ जे सरकार तंगतै जे बीजेपी नि बरे जे हमला माने अबनो प्रतिबारै जों तिनि अ जातीय सरक कासलायनि नांखा